गिबियावनो गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि आफादगिरि जानानै आङो आसामनि मानगोनां chief minister sir doctor Himanta Biswa Sarma, मानगोनां इडुकेसन मिनिस्टार डक्टर रनज पेगु, मानगोनां केबिनेट मिनिस्टार उर्खावगोरा ब्रह्म सार आरो लोगोसे बिटिआरनि मानगोनां CEM Pramod बर' सार बिथांमोननिसिम आं साबायखर बावदों। मैयानि दिनाव थामहिनबा 26 नभेम्बर 2024 मायथाइयाव आसामनि केबिनेटआव मोनसे थांखि आजावो। 18 एप्रिल गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जोनोम सान, बे सानखौ आसामाव रेस्ट्रिक्टेड हिसाबै फालिनायनि गुरुदेब कालिचरण ब्रह्म जयन्ती सान हिसाबै फालिनायनि मोनसे गेदेरथार थांखि आजावो। बे थांखिखौ जोङो मिथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो बयनिसिमबो आरोबाव जों खेबसे साबायखर बावदों। जोङो मिजिंथिदों उननि समाव गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ आसाम सोरखारनि बिटिआर सोरखारनि मददजों जोङो नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव गायसनहैनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। आसाम सोरखारा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ मान होबोदों, जों बेखौ बुंनो हायो। कालिचरण ब्रह्म बटा हिसाबै बिथांमोनहा फोसावबोदों, बेखौ होबोदों। लोगोसे रुपसि एयारपर्टखौ कालिचरण ब्रह्मनि मुङै फोसावदों, केबिनेट डिसिसन मोनसे जादों। बेफोरनो जोङो बुंनो हागोन आसाम सोरखारादि गुरुदेबनि सान्थौनि फारसे मान होबोदों, बेखौ जोङो नुबोदों आरो बेनिखायनो जों जोबोरै गोजोन। जोङो दिनै बुंबावगोन गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ मान होनानै नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव गायसननायनि थांखिजों बिटिआर सोरखाराबो खामानि मावबोदों। बड'लेण्ड इउनिभारसिटियाव बिटिआर सोरखारा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि मुसुखा गायसननानै जोंनो होदों आरो बड'लेण्ड इउनिभारसिटिया गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो गथायनाय दख्लबसे हायावनो गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि मुसुखाखौ गायसननो जोंनो पारमिसन होदों। लोगोसे ब्रह्म धोरोमनि सिबियारिफोरखौ खौसे खालामनो, ब्रह्म धोरोमनि सान्थौखौ गायसननो थाखाय बिटिआर सोरखाराबो मोनसे क'क्राझाराव महायज्ञ मुंनि मोनसे हाबाफारि मावफुंनानै होदों। आरो लोगोसे आरो बुंबावगोन गुरुदेबनि सान्थौखौ फेहेरनो थाखाय गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो बिटिआर सोरखारा बोसोरफ्रोमबो 10 लाख रां होबोगासिनो दङ। 3 बोसोर जाबाय, देग्लायजों 4 बोसोर जागोन। 2025 मायथाइनि 18 एप्रिलसिम बोसोरब्रै जाहैगोन। जोङो मिजिंथिदों बे 10 लाख रांखौ बिटिआर सोरखारा गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनो होबाय थागोन, जोंखौ थुलुंगा होबाय थागोन। जोङो बुंनांगोन, सिगाङावबो जोङो बुंबोदों, गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ धोरोम गुरुल' नङामोन, बिथाङा ब्रह्म धोरोमखौ 1909 मायथाइयाव गावनो आजावनानै 1906 मायथाइनिफ्राय बर'फोरनि गेजेराव फोसावबोदों। नाथाय बिथांनि मिसना धोरोम फोसावनायाव थाबथायाखै। बिथाङा बर'नि थाखाय रांखान्थि, राजखान्थि, सोलोंथाइ मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावबोदों। बर'नि सिनायथि हारिमुखौ रैखाथि खालामनो 1929 मायथाइनि 4 जानुवारियाव शिलंआव थांनानै साइमन कमिसननो गथायनाय बै मेम'रेन्डामाव गासै 12था आयदाफोर दङमोन। बेजों लोगोसे गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ 1934 मायथाइ 2 फेब्रुवारियाव महात्मा गान्धीखौ रुपसियाव हांख्रायहरदोंमोन आरो रुपसियाव महात्मा गान्धी हारिनि बिफा बिथांनि सिगाङाव बर'नि हारिमुखौ लानानै मोनसे एग्जिबिसन दिन्थिफुंनाय हाबाफारिबो लादोंमोन। जोङो दिनै बुंनांगोन गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि जि दिन्थिलांनाय हाबाफोर, जि दिन्थिलांनाय लामाफोर जोंखौ दिनै थुलुंगा होदों, जोंनि लाइमोनफोरखौ एम्पावार खालामदों आरो बिथांनि लिडारशिप स्टाइला रुजुजाया रावजोंबो, बेखौ जोङो बुंनांगोन इउनिक। आरो जोङो बुंबावनांगोन गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ जोङो महापुरुष श्रीमन्त शंकरदेबनि सान्थौजों जों रुजुनो हायो। Mahatma Gandhi father of the nation बिथांनि सान्थौजोंबो जोङो रुजुनो हायो। महापुरुषाबो धोरोम बिथिङावल' खामानि मावाखै, हारिनि बिफा महात्मा गान्धीयाबो मोनसेल' बिथिङाव खामानि मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव खामानि मावलांदों। थिग बेबादिनो गुरुदेब कालिचरण ब्रह्मआबो मोनसेल' बिथिङाव हाबा मावाखै, मोनफ्रोमबो बिथिङाव हाबा मावलांदों। उननि समाव आसाम सोरखार, बिटिआर सोरखारा गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि सान्थौखौ फोथांनानै लाखिनायाव हाबा मावलांबाय थागोन होननानै जोङो मिजिंथिदों आरो खावलायदों, आरो जोंखौ बेबायदिनो थुलुंगा होबाय थागोन होननानै जोबनायाव आरोबाव गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि जानानै आसाम सोरखार, बिटिआर सोरखार बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। खुलुमबाय।